नोंखौ लोगो मोनोब्ला गोसोनि गोजोन मोनो बिफांनि दालायाव गोरलै बिलाइ खिलिबाय रैसुमै देंखोजों दाउखौ गाबफैबाय बारदै सिख्ला मोसाफैबाय बुहुम बिखायाव स्टप मालै मा जाखो मा बुंनो नोंनालाय ओइ हिर' बड' खालामनायनि सिगां आंनि सिनायथिसो नांगौ नोंनो मा गोसथोनो सानदों नामा ओइ बाथ्राया बिदिसिम थाङाखैब्रा मा जादों नोंनो आरो बे लामा गेजेराव जोंखौ मानो लाखिखो आंना गारिया गाज्रि जाबा माखौ एफा नायबाय थाखो नायनो मोना नामा मोना मानो गोसोथोफ्रांगोन गोसो थोखायबायब्ला मा खालामबावनो ये कमांडो बड़ा खतरनाक है तुम्हारा बाप है पत्ता हिलने से पहले ही पेड़ काट डालता है तुम्हारी भलाई अब इसी में है कि बिना हिले